मा बिरदो दैयो खिथानायबा एम्फौ मा एम्फौ बाटारफ्लाइ बेसेया बाटारफ्लाइसो इयो बाटारफ्लाइ नङा इयो पेंगिन होमबा मा इयो वाव र' वाव थां हमबाय थां नायलाय इमान दोंखायो वाय नै जि गोजौ बिरलांखादो आंनि मेगनखौ दांना थांबाय इयो नों मेगन दांना थांबाय नायनि मा मासेया नांदो मा मासेया इसे थांबाय गोसो जमखानि आं बोरो मा मासेया नैबेनो होखाथारबाय आं मेगन दांना थांदो इयो गांदो ना खिथुदो इमान दोंखायोहाय नै हाजार नै इसानि ओइ न'निफ्राय बायदो नै न'निफ्राय थिग दोंखायो माला थांनांगोन इसोर र' दरजा खेंनायनि आं इनै ए भगबान इनै नाय ए नायफाय दाउबो गैला जानो इफोरखौ थैजोब्बाय हे आसुरित इथिंबो बिरदों नै इथिंबो बाबु नै नायफैलाय इथिंनिया बारा नङा माला खारगोन इसोरो माला जोबगोन दिनै फार्स्ट अखा हादोंना फार्स्ट अखा हाखालि ओरै जायो दाउ फिसा बायसा नुदो